हिन्जाव नायनो थांनायाव बिबान लाना थांनायनि जगार खालामदों आरोना एलबामा डेन्जारसो जोंनिया बिबान लांलायनाय दङ होनलाय रायजोफोर दद्रे मोनसे मिउजिक भिडिअ एलबाम फैगासिनो दं बिनि थाखायनो बिबान बानदों बेवहाय हिन्जाव नायनाय दङ। हेलो गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलावहाय बरायबाय आप सभी को मेरे यूट्यूब चैनल पर स्वागत है। आज का वीडियो भी वही म्यूजिक बोडो बैसागु एल्बम का शूटिंग चल रहा है हम लोग का। तो आज का सेकंड डे है आज क्योंकि बारिश नहीं है। परसों जो हम लोग बनाया था तो उसी का ही आधा जो बचा था तो उसी को आज हम बनाने जा रहे हैं। तो आज फिर से हम मेकअप के लिए रेडी हो जाएंगे। अभी ये देखिए मौसम आज थोड़ा ठीक है। आज हम लोग करेगा है उधर से पूरा बारिश छोड़ दिया है। बारिश छोड़ दिया है तो हम लोग शूटिंग स्टार्ट करेगा है। और वो एक्ट्रेस है अभी तक मेकअप नहीं लिया है लेने वाला है। और दूसरा एक्टर तो हो गया है उधर हम लोग पूरा इधर से उधर जाके धूप निकलने वाला है। धूप निकलेगा थोड़ा सा निकलने से भी हम लोग को थोड़ा सा फायदा होगा। जितना सके हम लोग उतना ही कर सकेगा। लेकिन आज खत्म करना चाहता है एक दिन में हम लोग एक एल्बम कर सकेगा कि नहीं देखता है। अगर सकता है एक दिन में तो हम लोग के लिए ये भी नया रिकॉर्ड होगा एक दिन में एल्बम खत्म करने से। हाँ सही बात है। हम होंगलाला है उस दिन बस थोड़ा सा ही हम लोग कर पाए थे तो आज से एकदम पूरा मतलब फिनिश करना है। तो चलो आप लोग देखते रहिएगा मेरा वीडियो एंड तक। और जो लोग अभी तक मेरी चैनल में नए हैं तो पहले सब्सक्राइब कर लीजिएगा और इसके बाद वीडियो पूरा एंड तक देखिएगा। चलो स्टार्ट करते हैं। Cuma di video kami berakhir mana? Unsur lain apa dah? Yang bukan habis juga ada apa? Bermakapnya tu. Nih, makeup kalamnya apa zebaya ada, anfai zengada, mana shooting di location apa baik. Kami yang nulan naik gerak na, jiko jang boy saya, ibu thura bu buri baza baik. Gozang seru baik sih. Bar seru banget. Thanda. हम लोग का मेकअप फिनिश्ड हो गया है। अभी हम लोग लोकेशन पर आ गया है। अभी स्टार्ट हो जाएगा। पर मौसम भी थोड़ा सा डरावना सा है। अब पता नहीं किस तरह से होगा। फिर भी आज जैसे भी करके ये कंप्लीट करने के लिए कोशिश करेंगे हम भी जितना हो सके। मतलब अपना जो भी क्या बोलते हैं उसको एक्सप्रेशन चाहिए उसको पूरी तरह से देने के लिए कोशिश करेंगे। माम जागरण छी ना कोई बा। मौसम बहुत ठंडा हो गया है रे बाबा। हवा चल रही बहुत अच्छा। जो कुछ अगर oh deh no saya Sri I love you. बयबो तारातारि थार एकदम दिनै माने बोथोर गाज्रिनि थाखायनो एकदम जाय जेरै हागौ फाराफारि मावनांसिगौ आरो। टाइमिंखौ एसे दोनथारदै। di puasa tuh nama. Woi. Gemapa? Ayo Pak. Kangkana kayu Mbak. Ayo Bang. Sak. Mahora selai थलायबाय नै होनलाय देलायनाया एसे देलायनाया आलदा जाथलायबाय होनलाय नंगौ dunia lagi dong ya cip sadar suara hah cilang sih rasa sih gak kan mbak dia kan bapak dia bir kanan tang nagirin
गाखोनो मोनबावबायसो नै आंहासो मनालिसा दिनै गगामो हालामाव मोनसे एलबाम मोनसे शुटिं जागासिनो आरो बे एलबामनि मेथाइखौ आंनो आरो आं रोजाबदों आरो लोगोसेयैनो हिर'खौबो आंनो जानाय जाबाय एसे सबाय बेखायनो गोसोखौ एसे रेजें मोनदों बेखायनो हारिमु बिथिंखौ आं एसे गोसो थानायलाय एसे आवगायफिननो होननानै सानदों बे बैसागु बोथोरखौ लानानै आं गिबि लोगोसे मेथाइ बानायदों थांनाय साननैयाव खोब अखा बेखायनो साननैया जोंहा थांबाय आरो दिनैनिफ्राय जों जागायदों बेयाव डाइरेक्सन हिसाबै जोंहा जों बयबो मिथिगौ मैथा बर' होननानै रबिन बिथाङा दङ आरो लोगोसे फावखुंगुर हिसाबै दङ जा सायासि बसुमतारी बिथांखौबो आं खोब आगोलनिफ्राय जों लोगो मोनलायखानाय सम सिगाङाव बिदिनो हारिमुखौ जों लोगोसेनो सिबियोमोन बुंदोंनो जोंनि बे जि बैसागु एलबाम बयजोंबो मोनसे जागोन बेखौ आङो गोबाव समनिफ्रायनो जोंनि बर'नि आफादफोरजों लोगोसे हारिमुजों सोमोन्दो गोनांखा मोनसे समनि सेन्ट्रेल हारिमुनि बिबानबो दंमोन बिथाङा आरो बिथाङा सिगांनिफ्रायनो जोंनि ओनसोलनि हारिमुखौ जौगाहोनायाव धेमाजि जिल्लानि हारिमुखौ जौगाहोनायाव थुलुंगा होबोनाय दा बिथाङा गोबाव सम आफादाव थानानै बेफोरबायदि खामानिखौ मावनो सुबिदा मोनाखैमोन माने सम मोनाखैमोन खिन्थु बिथाङा दिनै माने जागायदों जों गोजोननाय मोन्दों आरो बिथांनिनो खन्नाय बिथांनि लिरनाय आरो बे मेथाइखौ आंबो डिरेक्सन होनो मोननानै खोब गोजोननाय मोन्दों आसा फारिदों मोजां जागोन होननानै दिनैयो आङो एसके प्रडाक्सनाव खामानि मावनानै जोबोद माने गोजोननाय मोन्दों मानो होनोब्ला एसके प्रडाक्सननि जाय प्रडिउसार बे आदा शिबरामा जोङो माने उन्दैयावनो लोगो मोनलायबोखानायखामोन खिन्थु बेफोरबायदि जेनेबा जोङो हारिमुनि दा नैबे जि मिउजिक लाइन बे लाइनाव जेनेबा जों खामानि मावनाय जायाखैमोन खिन्थु दिनै बे माने जोङो बिदाबाबो बेखौ जास्ट माने मा होनो लोगो स्टाइलाव माने जोङो हारिमुआव जमा ओंखारलायनाय हिसाबै जोङो माने लोगो बायदियै जोङो माने माबा खालामो माने रायलायनाय एरिनायफ्राव स' दिनै आङो बे आदाजों खामानि मावनो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों आरो इयुनावबो जे मोजाङै मोजां बेफोरबायदि जोङो मिउजिक भिडिअ बा फिल्म इन फिउचार जों आरोबाव खालामलांनो मोनगोन Bas. Sampai deh semua. Oh ya. Angnya mana? Nih sana. Lagi malah suka sama lagi. Sini kalau kerja nak. Alada motion dah kayak ayo tak ya. Oh itu udah mana? Paksa keren. Santai. Alam saja santai. Ekon mana tu station tu beja. Nein, no. Ekor एक्ट्रेस को नाय खोमालाय नाय एक्टर एक्ट्रेस को नायनायनि माबा फाब नांलाय फाबो खोमा Oi, cica mana yang hasil? Oh, tolo naik nak ada. Oh, ini naik tolo cung naik nak. malah di lain balikku naik kemagra sania ini. Para kau nak ada? Mas, dia pusing otak. Rolling. Ekon. Rolling. Rolling. Action. Bas, bisa kau naik, bas, buduk. Arna Orfin, sani be.
Bas, cut. Sampai Jangan hording. Jangan hording. औ बिनानावानो खोमा दोनलाय Ada masih labang ni tu. Oh, cici hujan nasa, oh, cici hujan nasa lagi. Gulai ni aku muni banyak kan nung ni tu. Shit! Bas, nak hording. Zira nak kuma. Nani feelings. Isi mau. Bas. Tahu ke? Raja thomai dai. रायबावलायो नामा मालायखौ तालिबान मालायखौ रायहरलायो नामा खाथियाव मोनबा माथोआनो ओंखारनाय नङा खोमा उनाव 3 बासो हरदों नै बेखौ नायलाय बैसोरबो दाहरलाय खालाम नोङो बिस्कुट लांखादों नाय एमएलए कामाखौ थांनो लुगैया गोलैनाय मानसिया बेसेरा नायनो आं नोंथांमोननो मोनसे गिदिर माबा देखायनो ओ टाप्ले बिदिं मा पर्दा नै हिनजाव नायनो थांनायाव बिबान लाना थांनायनि जगार खालामदों आरोना एलबामा डेन्जारसो जोंनिया बिबान लांलायनाय दङ होनलाय जगार खालामबाय आरोना आरो खनसेयाव हाबा जाबावसिगोन नायजाबावसिगोन होनलाय नै ना इयो ना गोरै ना ना गोरै फान्थाव लाव ओमफ्राय बै नैबे माबा खानायाव मा दङ इयो थफ्लायाव लावखार बिबाननि थफ्ला लावखार बिबाननि थफ्लाया ओमफ्राय बेयाव हालदै मस्ला बानलु संख्रि आलु दालि माइरं गासिबो दंजोबो ओमफ्राय नैबेयाव लावखारफ्रा जानो हानाय बुस्थुफ्रा गासिबो बेसाद मुवाफ्रा बेयाव दंजोबो आरो लावखारनो जाहोग्राफ्रा ओमफ्राय नैबे ना दङ फान्थाव दङ आलु दं माबा बे थिंख्लियाव मा थायो थिंख्लिफ्राव थिंख्लियाव नै गाइखेर ए बेनो जाहैबाय आरो बिबान बाननायनि नियमा माने बोरोनी इसमें है ना मतलब हम लोग के बोरो कल्चर में जब लड़की देखने जाते हैं तो किस तरह से देखते हैं तो इसका क्या क्या सामान ज़रूरत होता है तो इसके बारे में इसमें दिखाया गया है ये देखिए ये मछली है लौकी है बैंगन है इधर बैंगन है और ये जो देख रहे हैं ना ये मटका में मतलब जैसे दही मतलब दूध जो भी है वो सब रखा जाता है और दूसरे साइड में है जैसे शुगर और चायपत्ती मतलब वो सब लेते हैं और इधर में जैसे हम लोग का एक मतलब बोलते हैं जो लाउखार विवान बोलते हैं तो इसमें जैसे खाने का सामान सारी चीज़ें नमक मिर्ची हल्दी दाल चावल जो भी चीज़ें हैं इसमें डाला जाता है और इधर में ये हम लोग का जो क्या बोलते हैं उसको धर्म होता है ना उसमें ऐसे दिए जलाते हैं और इधर में ये पानी रखा हुआ है और इधर में ये है इसको बोलते हैं सीजो बोलते हैं ये दिख रहा है ना मतलब जब लड़की दिखने जाते हैं ना तो इसमें क्या क्या नियम होते हैं बस इसका ये जो इसमें दिया गया है हमें देखने आ रहे दोबारा मतलब आरोबाव खनसे नायजाबावसिगोन आरो हाबाया माला बेखौथ' मिथिया नायजाबावसिगोन खनसेबावलाय हम लोग के ट्रेडिशनल में मतलब बोडो कल्चर में किस तरह की लड़की देखते हैं इसके बारे में इसमें थोड़ा सा मतलब ये जो नियम होता है ना इसके बारे में दिखाया जाएगा ये देखिए म्यूजिक वीडियो के जरिए ये सब दिखाने जा रहे हैं बोडो कल्चर में होता क्या है बिबान बानग्राफ्रा रेडि जाबाय आरो दा फट' साफायना दोनदो ओइलाय बिबारखौ होदो आं जिथु बुस्थु लादों बेखौ लानांगोन दा बेखौ जों बोरै जुलानै खादोल' नोङो जों एक्सन बादि नों जुदो एक्सन नामाथाय औ दे ओलै बे फोरा माबाया नियम निथिबाय
Eसे kata falam. Zalale. Deuri ko fulung dengar. मेरे को देखने जा रही है उसी का नियम चल रहा है आंखों नाइने थांनो थाखाय नै बिबान खादो नए दुल्हा ना अपनी बड़ों का आशीर्वाद ले रहा है Tudungno ho soरखौबा सासे Suresni babrian Wah Mari hit nukade Mani lay Moजां मोनदों हाबो मोनदों आसल मासे सिबावना दंबावोसो आंनाव सिबाव ओइ र' हाय फट' सामाय नोंसोरखौ र' लाय सिदा गसंलाय साथामबो दे दाना ओइ बाबाया नुजायाखै अरजायसो ओंखार ओरै नुजायाखै दे हाबा बिराद हिट नुदो दे आनैखौ नुवाखैलै आनैखौ सिरि आं मिथिला रायजोफोर दद्रे मोनसे मिउजिक भिडिअ एलबाम फैगासिनो दं बिनि थाखाय नै बिबान बानदों बेवहाय हिन्जाव नायनाय दङ आरो हिन्जावखौ लायनो थांनाय दङ नोंथांमोना मिथिखागौ जोंनि बर' समाजाव माखासे नेमखान्थि दङ हिन्जावखौ लायखांनायनि उनाव लाना फैनाय गोजा बिथांमोना नै नागरि दङ ओरैजाय नै बेयाव दङ जोंहा सिनि साफात मा दंमोनलाय देउरि बाबा नोंथांमोना एसे फट'खौ नुनो मोनगोन रायजोफोर पुरा जों मोजां मोनदों आरो ओइ आदा केमेरा थ्रु नामा जागोन आदा लाइन लाइन ओमफ्राय आसा थांगौ बा आसा सति गैया देउरि बाबा गाला सतिखौबा लाइन लाइन सो नामा सिङाव थायो थांबा आसि थायो दं नायो रबाय थादों हो मारविनी ने कर दे आज का ब्लॉग इतने में ही खत्म हो जाएगा क्योंकि इस वीडियो में छोटी छोटी बहुत सारी चीज़ें ट्रेडिशनल दिखाया गया है ये वीडियो मतलब 2 दिन की जगह में 1 दिन में ही पूरा मतलब कंप्लीट कर दिया गया है मतलब पूरा रिकॉर्ड हो गया है 1 दिन में एक एल्बम शूटिंग तो आज का मेरा वीडियो हम फिर मिलेंगे नए वीडियो में सो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै दिनैनि शुटिंआबो एसेखिनियावनो जोबथ'सिगोन आरो मानदियाबो एसेयावनो जोबथ'बाय बाय बाय